Finally लोगोफोर बैसागो जानो फैलायबाय आरो ना लोगोफोर माने बयनिसिमबो रंजालि बैसागोनि गोजोन गाहाम हामलायनाय बावहरबाय लोगोफोर मोनाबिलि समनि आङो सफैलायबाय बैसागो जानो नैबे मा होनना बुङो उदालगुरिनि खोलाहा थानाय नैबे फाथाखाथा गामियाव माने बैनायलाहानि न'खराव फैलायबाय आरो ना लोगोफोर बैसागो जानो मा जानाय जागोन आङो दा नोंथांमोननो दिन्थिलांसै दे लोगोफोर नायलांबाय था बैसागो जानो फैबाय नायालैनो नोंसानियाव बैसागोनि पार्टि ओइ ओइथिं फै फैलाय गारिखौ लांसै आं बैसागो जाग्राफ्रा जानो बिब' बिनानाव गोजानै सोब लेडिस मेट दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन आं जोंहा नै बा जा दे नोंनि नामा मा नाममोनलाय देलाय खिन्थालाय नामखौ बुंलाय नामा मा नाममोन आंनि नामा मा कृतिका ना आंनि नामा Lagi nama Kritika ada. Kritika. Ay, gede ada. Gwtao जालायनोसै लोगोफोर नै बैसागोनि बा आइटेमानो आइटेम नै बा अमा बेदर बेनिफ्राय आरो नैबे मा जाखो केरेला भाजा बेनिफ्राय आरो स्पेसियेल नैबे जाहैबाय ना वाव बरिया गोथावलै नैबे आरो सालाद दाल स्पेसियेल जानायानो जानाय नैबे आन्डा वा जालायनोसै हेभि खाना बैनायलाहानि न'आव बैसागोनि माया बायखो माया बायखो बायबाय लायनायनो आं लायनायनो बायबायनो अर जोंग्राया बायबाय माब्ला बायखो दासो ना दहायनो बायबाय Đây, sâu đôi với Fính được phải Chị Fính được Wow Khôn quá đăng lề này Hay lên việc pa Này xe này lại sâu đôi cơ Sao mình nói cái bài này xài Bây sao cái này Sao mình cái bài này nó phải bây sao này Sao ta ra đây tôi tin các bạn Nunggu ke besar 아보세요 자그니 내 파티야 जोंहा दहायथ' आङो बेदरखौ दिन्थिदोंमोन ना लोगोफोर दायो स्पेसियेल जाबाय जोङो लोगोफोरनि बरियानो जाबाय आइटेमाथ' दहायनो दिन्थिखादोंमोन आं खिन्थु जाबाय आरो ना लोगोफोर नै गोथाव ना बेटा गोथाव तुजिता बिमा गोथाव नंगौना नङा गोथाव मानि पार्टि बैसागु रंजालि बैसागुनि पार्टि जाफैबाय बैनायनियाव बेनिफ्राय सिस्टारा नै संग्राया बेनिफ्राय नै दिनै बैनायाबा बैनायनि अननायाव मोनजाबाय दै गोथावनो
बयनावबो थाखायोलै बिदिया बैसागोनि पार्टि दे आब' लाजिबायसो नामा हा लाजिबायसो नामा लाजियाखै दे लोगोफोर जानायखौ नोंथांमोननो दिन्थिबाय खिन्थु माबायदि फिसाजोना आखल मा जाथारनाय होनना बुङो गारहरनोसो जानायखौनो भिडिअ दिन्थिबाय थायोलै होनना सानना दै लोगोफोर माने आरो नोंथांमोना लुबैनो आरो ने जोंनि जानायखौ जानायाथ' गोसो बायदि जाबाय अमा बेदर ना दाउदै बेनिफ्राय केरेला भाजा ओमफ्राय सालाद गोबां जाबाय लोगोफोर दे अब्ला लोगोफोर आङो आरो दिन्थिलांगोन बिदिनो जाखांनायनि आरो भिडिअबो नोंथांमोननो दे नायलांबाय था बैनायाथ' जोंखौ लिंहरनानै जाहोबाय बैसागोआव जों आरो माब्ला जाहोनो हागोन बैनायनिखौ थांबाय थायो आं गुबुननियाव थांबाबो मोनजाया मिरामिससो खालि खालि बेनिफ्राय आरो बैसागोआव टिम मोनबेसे लिंहरनो सानदों एबार आलासिया जोंथ' जाहैबाय दिनै जाबाय आंहाथ' बिगुमैया सोरबा फैबाय खालामनानै गाव गोसो मथारै लेंबोयोना बिराद मोजां जाहोनोसो गोसो जागौ आरो जि मोनसे थरसे थरनैबाबो दा गुनिया बिबाराव दिगदार मोनो होननानै लाबोआ नामा मोनथिला बे आरो बे खेथ्रआव सिगाङावथ' बैसागु नालाय जोंना हिन्दु समाज हिसाबै एसे लोंनाय जानाय थायो नालाय गुबुननाथ' लोङा सिगाङावथ' लाबोबाय बिराद लोगोफोर लाबोबाय आरो लोगोफोरा बिराद बाख्नायहैयो नोंखौ बेनिफ्राय आङो देग्लायबो साननायमोन लाबोनो होननानै ओमफ्राय खिन्थु गोजान ना लोगोफोरा एसे उसुबिदा मोननानै लाबोआसै दा खबरबो होलायनाय जाया नालाय स्पिड लिंहरनाय जायो औ नैबेनो आरो जादो जाबाय बैनाय जाबाय दे लोगोफोर अब्ला